हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ दा बुरजाथार भेकेन्सिस फैदों आसाम स्टेटआव दा बेखौनो नोंथांमोनजों आपडेट लाबोदों दा बेखायनो मोनसे रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लासो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हागोन थ' दासान्दि गोबां साख्रि ओंखारगासिनो दं आसाम स्टेटआव 1,50,000 टारगेट लादों स' बेखायनो जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना दा हगार एप्लाइ खालामथार बेनिफ्राय नोंथांमोना खस्थ' खालामनानै साख्रिखौ लाबानो जाबाय दा बेनिखायनो जों फार्स्टआवनो DWनि अफिशियल साइटआव फैबाय बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एडुकेसन दा बेयाव साख्रि ओंखारबाय स्पेशल ड्राइभआव दा बे सोरनि थाखाय भेकेन्सिस बेखौ आं डिटेल्सखौ होगासिनो दङ स' बेनि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन दा बावैनो दा भिडिअ खालामनाय टाइमाव जाथ'वाखै आरो जेब्ला जायो बेयाव फैनानै अनलाइन खालामनांगोन दा बेनो जाबाय अफिशियल नटिस दा बेयाव पस्टआ गासै ओंखारदों 35,133 बे जाबाय जाय बिथांमोना LP स्कुल UP स्कुलाव कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावबाय थादोंमोन SSCनि आन्डाराव एबा स्टेट पुलनि आन्डाराव बिथांमोननि थाखाय पस्टआ फैबाय आरो बे सेलारिया जोबोर मोजां 14,000निफ्राय जागायनानै 70,000 प्लास ग्रेड पे थायो बेखौ नोंथांमोनखौ मोननाय जागोन आरो स' बेनिफ्राय ओरैबायदि डेटखौ हमदों बिथांमोननि कन्डिसना जे 31 जुलाइसिम लानानै नोंथांमोननि जिनोखि कन्ट्रेक्ट मावबोदोंमोन नोंथांमोना 5 बोसोर जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव इलिजिबल जागोन स' एप्लाइ लिंकआ 10 AM जानाय लोगो लोगो एक्टिभ जागोन आरो बिनि लास्ट डेट होनोबा 2 आगष्टसिम थागोन बे समाव नोंथांमोना अफिशियल साइटआव बेयाव खालामनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन एज ए प्रुफ दानिया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों माखासे डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि दङ बेनो जाबाय तिनसुकिया दङ डिब्रुगड़ दङ गलाघाट दङ सनितपुर दङ कामरुप दङ बेनिफ्राय बरपेटा दङ गासै 11 मान्थ्स मोनगोन मावनो बेनो जाबाय नोंथांमोननि स्टेट एन्टि ट्राकनि आन्डाराव स' बेखौ नायोबा फार्स्टनि पस्टआ नोंथांमोना मोनदों एकाउन्टेन्ट मोनदों आरो बेयाव स' नोंथांमोना सानै भेकेन्सि मोनदों गलाघाट आरो कामरुपआ पस्टआ दङ कमार्सनिफ्राय डिग्री पास खालामनो हागोन प्लास नोंथांमोना एकाउन्ट्सनि नलेज थानांगोन होनना बुंदों बैसो 18निफ्राय 40 इयार्ससिम सेलेरिया नोंथांमोना फिक्स पे बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों 12,000 देन चौकीदाराव 3 पस्ट दङ बे जाबाय गलाघाट तिनसुकिया कामरुपआव दङ मिनिमाम क्लास 8 पास मेक्सिमाम खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ सेम 9,000 पर मान्थ बेयाव मोननो हागोन स' नेक्स्टनि पस्टआ जाबाय पीर एडुकेटर दा बेयाव सानै दङ पस्टआ गलाघाट तिनसुकिया आरो बेयाव नोंथांमोना एक्सपिरियेन्स नांगोन आरो बेयाव बैसोआ सेम 10,000 पर मान्थ बेयाव मोननो हागोन स' बेबादिनो पस्टखौ बाहागो रानदों जेराव नोंथांमोना एलिजिबल जायो बेयावनो खालामनो हागोन जुदि गोसो दङबा जुदि खाथिनिबा नोंथांमोना खालामबानो जाबाय एन्ड नेक्स्टनि पस्टआ जाबाय साइक'लजिस्ट आरो बेयाव नोंथांमोननिया क्राइटेरिया ओरैबायदि लाखिदों जे नोंथांमोना बे लेभेलनिफ्राय साइक'लजिनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन डिब्रुगड़आव दं लकेसना बेयावबो नोंथांमोना 17,000 पर मान्थ बेयाव मोननो हागोन बेखौ नायबानो जाबाय काउन्सिलरबो दङ डिब्रुगड़आव स' बेखौ नोंथांमोना नायनोब्ला डिसक्रिपसनाव PDF दङ बेखौ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय देन नेक्स्टआव काउन्सिलर दङ डिब्रुगड़आव बेखौ मिथिखाबाय देन बेनिफ्राय जोंहा सुइपाराव दङ बरपेटा गलाघाटआव बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय 9,000 पर मान्थ मोनगोन देन बेनिफ्राय नार्स दङ नार्सआव 6 भेकेन्सिस दङ कामरुप गलाघाट बरपेटा तिनसुकिया सनितपुर डिब्रुगड़ दङ बेयाव नोंथांमोना डिप्ल'मा खालामनांगोन नार्सिंनिफ्राय आरो बेनिफ्राय A क्वालिफाइड थानाय जानांगोन नोंथांमोना होमबासो हागोन आरो बेयाव नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय 15,000 पर मान्थ सेलारि बेयाव फिक्स पे मोननो हागोन आरो वार्ड बय दङ बेयावबो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट मोनदों बेयाव होनायाव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन स' बेखौ एप्लाइ खालामबा हाउ टु एप्लाइ होनाय दङ बेयाव खालामबा नोंथांमोना गासैखौबो स्टेन्डार्ड फर्मआवसो मा खालामनांगोन डाउनलड खालामदो बेनिफ्राय फर्म फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ हरफाबानो जाबाय गांनै फट'कपिस बे होनाय एड्रेसाव नोंथांमोना हरनांगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै एड्रेस दंखायो स' बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय टाइमावहाय डकुमेन्ट्सआव गासैबो सेल्फ एटेस्टेड होदो बेनिफ्राय फन नाम्बार मेल आइडिखौ जाहाथे होथार मानोना नोंथांमोनखौहाय बेयावसो कन्टेक्ट खालामगोन होनना बुंदों नोंथांमोननि मेलावहाय एबा फन नाम्बाराव बेखायनो जाहाथे नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ हरफाजोबो एन्ड ओरैबायदि मोजां बाथ्रा बाव 11 मान्थ्स होदों नाथाय बियो समजों लोगोसे रिनिउ खालामगोन होनना बुंदों बेनो जाबाय पारफरमेन्सखौ नायनानै स' बेखायनो जुदि साख्रि मोनोबा मोजां मावोब्ला नोंथांमोननिया कन्ट्रेक्टसुवेला बारायबाय थायो स' नेक्स्ट भेकेन्सि बेनो जाबाय ड्राइभार जाय नोंथांमोना ड्राइभार पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बाक्सायाव दा बे पस्टआ सासे दङमोन बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरिमोन दा स्किल फिया जोबोर मोजां रेगुलार पस्ट बियो नोंथांमोना मोननो हादों स्क्रिनाव नायबानो जाबाय दा बेयाव स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामदोंमोन नोंथांमोननिया स' बेयाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे बिथांमोननि एग्जामखौ कन्डाक्ट खालामसिगोन आरो बे एग्जामखौ माब्ला कन्डाक्ट खालामगोन होनोब्ला आरो एडमिट बबेयाव मोनगोन होनोब्ला नोंथांमोना दायो डिटेल्सखौ नायदो दा जायफ्रा इन्टारभिउ थाखाय सेलेक्ट जादों एबा जागोन नोंथांमोनखौहाय अफिशियल साइटआव होगोननो 13 आगस्टआव स' बेखौ नोंथांमोना अफिशियल साइटनिफ्राय बेयाव नोंथांमोननि एडमिटखौ डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय डेट थागोन बेयाव नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौ जाहाथे हैनो हायो
बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान भेकेन्सि सायाव डिटेल्सआ फैसिगोन दा नोंथांमोननिसिम आर्दमानि बर बेनिफ्राय गोदान रेशन कार्ड खालामनाय अरुणोदय PM किसान बिनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव।